हाय लोगोफोर, आं दिनै Onead एपआव माबोरै नेटवर्क टीम बानायनानै खामायनो हायो बेनि बागै आं बुंगोन। जोङो लक स्क्रिनाव एड नायनायनि थाखायनो जोङो बेवहाय रां मोनो, बेनिखायनो जोङो बेखौ अन खालामनानै लाखिनांगौ। अफ खालामबा जों खालि 25% जोङो रां मोनो। दानिया फैदो जों Onead एपआव टेप खालामनानै Onead एपआव थांदों। Onead एपनि पेजआ ओरैबायदि खुलिगोन। बेवहाय निउस नायनो हायो, बेयाव टेप खालामनानै रिसार्च खालामनो हायो, बेयाव गेम गेलेनो हायो, बेवहाय टेप खालामनानै निउसाव टेप खालामनानै जोङो लेटेस्ट निउस नायनो हायो आरो बे रिसार्चआव टेप खालामनानै जोङो रिसार्च खालामनो हायो। प्रिपेड मबाइल रिसार्च खालामनो हायो, पस्टपेड मबाइल रिसार्च खालामनो हायो, DTH रिसार्च खालामनो हायो, डाटा कार्ड रिसार्च खालामनो हायो। बे जाबाय गेलारि। नोंथाङा लक स्क्रिनाव लक स्क्रिना नुजायो, बेवहाय नोंथाङा नोंथांनि मोजां मोननाय पिकचार लाखिनो हागोन गेलारिनिफ्राय। बेयाव नोंथाङा पिकचार एड खालामनो हायो। बे जाबाय कुपन, बे जाबाय गेम। बेयाव नोंथाङा गेमबो गेलेनो हायो। बेयाव मोनब्रै गेम होदों। नोंथाङा जुदि गेम गेलेनो मोजां मोनोब्ला नोंथाङा बेयावहाय गेमबो गेलेनो हायो। बे जाबाय माय बेलेन्स। बेयाव टेप खालामनानै जोङो जोंनि बेलेन्सखौ नायनो हायो। आंनि बेलेन्सआ दायो 34.68 रां। 34.68 रां। आरो बे केस आउटआव सेरनानै जोङो रांखौ उइथड्र खालामनो हायो पेटिएमआव नङाब्ला बेंक एकाउन्ट्सआव जोङो उइथड्र खालामनो। आङो रां उइथड्र खालामा, नोंथांमोननो जास्ट दिन्थिलांबाय। बेवहाय जोङो जोंनि सिंनि नेटवर्कखौ नायनो हायो। आंनि सिंनि नेटवर्कआ बेयो। नोंथाङाबो बेयाव क्लिक खालामनानै नोंथांनि सिंनि नेटवर्कखौ नायनो हायो। बे जाहैबाय नोंथांनि रेफारेल कड। गोबाङानो सोङो आंनि रेफारेल क'डखौ मोनाखै होननानै। बेनो जाबाय नोंथांनि रेफारेल क'ड। बेयो जाबाय बे रेफारेल क'डखौ नोंथाङा क्लिक खालामनानै शेयार खालामनो हायो। WhatsApp ग्रुपआव नङाबा मेसेज खालामनो हायो। नोंथाङा WhatsAppआव लोगोफोरनो रेफार खालामनो हायो आरो फेसबुकआवबो नोंथाङा नोंथांनि टाइमलाइनाव पस्ट खालामनो हायो। फेसबुकआव क्लिक खालामबाय आङो। बेफोरबायदि नोंथाङा टाइमलाइनाव लोगोफोरखौ नोंथांनि रेफारेल क'डजों जइन खालामनो पस्ट होनो हायो। बेफोरबायदि आं दा पस्ट खालामथ'वा, ओंखायनो बेक फैफिनबाय आं। बेफोरबायदियै नोंथाङा फेसबुकआव पस्ट होनानैबो नोंथाङा जयनिं बारायनो हायो। बेनि उनाव नोंथाङा इउटिउबआवबो थांनानै Oneadजों सोमोन्दो गोनां भिडिअ'नि सिङाव फैनानै कमेन्ट होनानै कमेन्टआव नोंथांनि रेफारेल क'डखौ
पेस्ट खालामना होनानै नोंथाङा बेयावबो जयनिं मोननो हायो। बेफोरबायदिहाय पेस्ट खालामना होनानै नोंथाङा बे इउटिउबनिफ्रायबो नोंथाङा जयनिं मोननो हायो। आं दा बेखौ कमेन्टखौ आपल'ड खालामो। बे फैफिनबाय आरो नोंथाङा फेसबुक ग्रुपावबो नोंथाङा पस्ट होनानै नोंथाङा माखासे जयनिं मोननो हायो। नोंथाङा गेदेर ग्रुपाव नोंथाङा जयेन जाग्रोना लानांगोन। बेनि उनाव नोंथाङा बे ग्रुपाव पस्ट होनानै नोंथांनि रेफारेल क'डखौ होनानै आरो एपनि लिंकखौ होनानै नोंथाङा बेयावबो जयनिं मोननो हायो। बेफोरबायदियैनो जोङो जयनिंखौ बारायनो हायो। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। उननि भिडिअनि थाखाय भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो भिडिअनि सिङाव कमेन्ट खालाम। गोजोन्थों।